प्रशासन लाबाबो प्रशासना जोंखौ गावफैथों जों जुजिगोन जों हगारनो हानाय नङा बे जायगायाव। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे फुंबिलिनि समाव अम्बुबासिजों लोगोसे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल नायगिरि रायजो राजा बयखौबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आं दिनै मोननै आपडेट लाना फैदो रायजो राजाफोर। नाथाय बे भिडिअखौ मैयानो खालामनांगौमोन, मानो होनोब्ला दखानाव थानानै बा दखानखौ नायनानै सम मोनदिया, अब्लाबो दिनै फुंनि समावनो भिडिअ खालामबाय रायजो राजाफोर। आपडेटआनो जाहैबाय जोंहा पर्बतजरानि आदानि कम्पानि टार्नेल पावार प्रजेक्टखौ लानानै जोंनि आसाम सरकार बा बिटिआर सरकारा खालि जोंनि बिटिसिआवल' नुयोना, बेनि थाखायनो जोंनि रायजो राजा आइ आफामोना गोबां खुद्रिसारनाय फोरमायदों। जाहाथे बे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय। आरो लोगोसेनो मोनसे आपडेट दंबायो रायजो राजाफोर, बे आपडेटखौ दसे उनाव सावरायगोन। थ' बिदिबा भिडिअखौ नायना लाग्रोनोसै। जों गासिबो बावनो न' लुनानै थानांगोन आरो जाखिनि दा बर्थमान सोलिनायाव फरेस्ट लेन्ड होननानै बिसोरो बागान गायदों आरो बेहाय जिब जुनार थांनानै थागोन, जोंनि आबहावायाबो मोजां जानानै थागोन। जोंनि गोरिब दुखिफ्रा जा एसे बागान बाला मावनानै जादों बावहायनो गोरिब दुखिया एसेबाबो मावनानै जानानै थांनानै थानो हागोन। बेनिखायनो जोङो आदानि कम्पानिनो बेनो हा हगारनो हानाय नङा। आरो प्रमद बर'आ माब्रै जोंनि एरिया पर्बतजराखौल' नुनानै होसोबोबाय थाखो। थारैनो जुदि टार्मेल पावार प्रजेक्टखौहाय नोंथांमोननि जायगायावहाय गायसनफैयोबा नोंथांमोनहा मा राहा लामा लागोन? जोङो उनाव बिथांमोनहा जुदि गायफैथारोबाबो जों जुजिबाय थागोन। प्रशासन लाबाबो प्रशासना जोंखौ गावफैथों जोंखौ बुफैथों मा खालामथों, थेवबाबो जोङो फिसा फिसौ जों जुजिगोन जों हगारनो हानाय नङा बे जायगायाव। रायजो राजाफ्राथ' भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय। प्रशासन लाबोबाबो प्रशासना जोंखौ गावफैथों जोंखौ बुफैथों, थै होगोन नांगौबा जिउ होगोन, अब्लाबो जों आदानि कम्पानि टार्नेल पावार प्रजेक्टनो माब्लाबाबो हा होनाय जानाय नङा। मानो होनोना रायजो राजाफोर, मानो होनोबा 3600 बिगाया कमथि नङा, 3600 बिगा। जुदि 3600 बिगा जुदि हा होयोबाना जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना बेखिनि जायगानि रायजो राजाफ्रा अबाव थागोन ना, गोबां दुखु मोननो गोनां रायजो राजाफोर। मानो होनबा सोबबाबो होनाय नङा। जोंनि आसाम सरकार बा भारत सरकार बा बिटिआर सरकारा जाहाथे गुबुन जायगाफ्राव हा नुवाखै नामा? मानो होनोब्ला एसेबां खालि जायगा दंना, हाफोर दं खालि हा। मानो होनोब्ला बेफोरखौ नुवाबासिनो बबेबा मोनसे जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोन रायजो जानाय बे जायगाखौसो नुयो। मानो होनोब्ला नोंथांमोना जुदि बबेबा मोनसे जायगायाव जुदि बहायनो हायोबा बहाय। मानो होनोब्ला जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोन गोदो गोदायनिफ्राय रायजो जाबोनाय बा गोदो गोदायनिफ्रायनो बिथांमोना बे हायावनो रायजो जाबोनानै बे हाखौ जाहाथे बिथांमोना दखल खालामनानै रायजो राजाफ्रा खाजोना होबोबाय दं। जाहाथे बे हायाव जुदि बबेबा मोनसे कम्पानिखौ बहायनो नागिरबा बा बबेबा मोनसे कम्पानिया सोनानै लानो नागिरबा रावबो हगारा ना मा होनोना रायजो राजाफोर। आरो मोनसे आपडेट दंबायो, बे आपडेटआनो जाहैबाय जोंहा रसना ब्रह्म आब'आ दिनै सप्ता खनसे बा 10 दिनसोनि सिगांनिफ्रायनो खारबाय होननानै रायजो राजाफ्रा ससियेल मिडियायाव बा फेसबुक इउटुबफ्राव गोबां दावराव जाबाय दंमोन। जाहाथे बिनिनो दिनै रसना ब्रह्म आब'नि गोदान फिसाय बिथाङा बुंदों, रसना ब्रह्मखौ आं हाबा लाबाय, जाहाथे नोंथांमोना नागिरबाय थानो नांला, दुखु मोननो नांला आरो ससियेल मिडियाफ्राव नोंथांमोना दामनानै जेबो लाब गैला। बे भिडिअखौ नायनोसै थौदो बिदिबाना रायजो राजाफोर, बिथाङा मा बुंदों। लाब गैला, नोंसोरो नागिरबाय थानानै लाब गैला। रेशमाखौ आंसो लाबोना दोनफैबाय, नुवाखै नोंसोर नुवाखै? फेसबुकआव पस्ट होनानै लाब गैला, भिडिअ बानायनानै लाब गैला, आंनो लाबोबाय बेखौनो खोन्थानो होननानै फैबाय आरो आं दसे। आं लाबोमारबाय, आं थगायाखै आरो इदिटबो नङा बियो। जोंनि जुलिया जानानै थांबाय आरोना। गाज्रि मोननांला रायजो राजाफोर, आं रेशमाखौ लानाय जाबाय। रायजो राजाफ्राथ' गासिबो भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। मानो होनोब्ला भिडिअ होनाया एसे गोबाव जायो दै रायजो राजाफोर। हारसिं मानसिना दखानखौबो नायनांगौ जायो आरो लोगोसेनो ओरैजाय भिडिअबो बानायनो गेजेर भिडिअ बानायनानै बा आपलोड होनांगौ जायो। नाथाय मानो होनोब्ला सम मोनैनि थाखाय एसे गोबाव जायो। अब्लाबो रायजो राजाफ्रा
भिडिअखौ नायबानो जाबाय अब्ला जोंबो भिडिअखौ बानायनो जाहाथे थुलुंगा मोनो आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय लोगोसेनो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो बारा गोबाव बुंला रायजो राजाफोर मानो होनोब्ला अखाबो हादों बेनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।